हाय फ्रेंड्स, खुलुमबाय। दिनै जोङो मिन्थिनानै लागोन केरियार दानायनि सोमोन्दै आरो जोंनि लाइमोन फरायसाफोरा गाव गावनि थांखियाव जाफुंसार जाजोबनो हायैनि माखासे जाहोनफोरनि सायाव। अब्ला फैदो जोङो मिन्थिनानै लादिनि। जों बयबो मिथिगौ दानि मुगाया बादायलायनाय मुगा, बिगियाननि मुगा, टेक्न'लजि मेनेजमेन्टनि मुगा होननानै। बे मुगायाव जों गाबथानानै गावनि आथिङाव गसंथानो हानायनि लामाया गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जाबोनो हमदों। बे बिथिङाव जायनो सोलोंथायाव जौगादों, जायनो थार सोलोंथाइनि लामा लानो रोंदों, बिनो दावगादों आरो दावगादों। आथिखालाव सोलोंथाइया केरियार ओरियेन्टेड जालांबाय। जायनो मोजां केरियार लानो हादों, बिनो सिगाङाव आवगायलांदों। नाथाय जोंनि गामियाव थानाय बांसिन फरायसाफोर एबा बिसोरनि बिमा-बिफाफोराबो केरियार दानायनि थि गुमुरनि आंखालाव जाब जुब फरायनांगौनि मुङाव गाव गावनि फिसाफोरखौ फरायहोदों, फरायसालियाव थांनांगौनि मुङावल' थांहोदों, जायनि जाउनाव जिउनि इयुन लामायाव आन्दायहैदों। फरायसा सासेया इयुनाव बबे लाइनजों फरायोब्ला मा जाहैनो हागोन, मा केरियार लायोब्ला मा साख्रि मावहैनो हागोन, बबे सोलोंसालियाव फरायोब्ला गावनि साननानै लानाय थांखिखौ मोजाङै सोलोंथाइ लानानै दावगालांनो हायो, बेफोरनि बागै फरायसाफोरा रोखा रोखा मिथिनांगौनि गोनांथि दंथारो। 2009 मायथाइयाव आइएसआव टपार जानाय आइभरि बकआ मोगा-मोगि लानायाव ओरै बुंदों। आं जेब्ला 6 थाखोआव फरायो, बे समाव आंनि आफाया आइएस अफिसार माबोरै जानो हायो, माबोरै फरायनांगौ, बेनि बागै मोजाङै खोन्थादोंमोन। ओइदिनखालिनिफ्रायनो आइभरि बकआ आइएस जानायनि थांखिखौ लादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, जोंनि गामियाव रायजो जानाय बिमा-बिफाफोरा बांसिनानो बेबायदि बेसेन गोसा केरियारनि सायाव बोसोन एबा गियान होनो रोङा एबा मिन्थिरोङा। जायनि जाउनाव जोंनि लाइमोन फरायसाफोरा जिउनि थांखियाव जाफुंसार जाजोबनो हायैखौ जोङो नुनो मोनो। एसेनोसै नोंथांमोन, बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय।